जोङो क'क्राझाराव जोंनि सिनियर सिटिजेन बिथांमोनजों सावरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेनि सिगाङावनो आङो जोंनि रायजोनिनो सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि आर'ज गाबनायखौ आङो बे समाव आङो फोरमायदों आरो लोगोसे अबंलावरनि खाथियावबो आर'ज गाबदों। बिथाङा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो। बिथाङा जोंनि माहारिनि बर' मेथाइबो खनदों, गासैबो हारिनि मेथाइ खनदों आरो बयबो हारिनि बयबो सुबुंनि आसामावल' नङा भारतनिनो बिथाङा बयनिबो अननाय मोननो हादोंमोन आरो बेबायदि सासे महरगिरि एबा बेबायदि सासे जोंहा हारिमुनि सिबियारि सासे गिदिर दैदेनगिरि बिथांमोना अराय सम आगोमा जायो आरो बिथांमोना हारिनि थाखाय गोबां सृष्टि खालामनानै कन्ट्रिबिउसन होलाङो। जुबिन गार्ग बिथाङाबो गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय आरो बिथांनि मावनाय जिखिनि मावलांनाय खामानि, बिथांनि जिखिनि खनलांनाय मेथाइ, बेफोरनि थाखायनो बिथाङा अराय सम जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव अमर जानानै थागोन। बिथांनिसिम आं अराय आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननायखौ बावो। दिनैनि समाव जोङो नुदों जे बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो थाखोनि सुबुंफ्रानो खौसे जादों UPPL हान्जाखौ देरहाहोफिननो थाखाय। क'क्राझारनि जों सिनियर सिटिजेन बिथांमोनजों माखासे इन्टारेक्सन खालामदों, सावरायदों आरो बेवहाय नुदों जे बयनिबो गोसोआ पजिटिभ। सिनियर सिटिजेनखौ गारनानै जों मालाबाबो गुबुन खोथा साननो हाया। सिनियर सिटिजेनखौ नागारनानै जोंनि समाजखौ जों दानो हाया, मानोना बिथांमोननियाव गोबां एक्सपिरियेन्स आरो नलेज थायो। दा बेखौनो आङो थांनाय 5 बोसोराव सरकार दानायनि उनाव बिथांमोनजों थाफानानै गोबां खामानि मावदों, क'क्राझारावल' नङा गुबुन गुबुन जायगायाव। दा नंखायनो बिथांमोना अराय सम मोजाङैनो थाथों आरो जोंखौ अराय सम जोंनि लामा दिन्थिलांबाय थाथों आरो बिथांमोननि दिनै जिखिनि बाथ्राफोर बुंनाय बियो जोंनि इयुन समाव जोंखौ खामानि मावनायाव थुलुंगा होगोन।